खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोलाव समनि उनाव बिटिसिआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय क'क्राझाराव थानाय रायमना नेशनेल पार्कआव सासे बर' सुबुंखौ एनकाउन्टार खालामनाय जाथाय फुंखा बसुमतारी मुंनि 29 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ हाग्रा बिफाननिया गावथारो जायजों जिउ खोमानो गोनां जायो फुंखा बसुमतारीया बिथाङा 2 नं मैनागुरि गामिनि निमल बसुमतारीनि फिसाज्लामोन नखरनि आरो खाथिखालानि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंखा बसुमतारीया लावखार ओंखाम जाग्रानि साखाथियाव बिसि गला होनायाव बिसिखौ मदद होयोमोन गावनि नखरखौ फसंनो थाखाय बिसिखौ मदद होयोमोन दैज्लां बोथोर जानायखाय हाग्रा फारसे बेरायनो थांदोंमोन बेखौनो हाग्रा बिफाननिफ्राय नंखाय अजद होदों गावलायनायनि अजद होदों नाथाय बिथांमोननि गेजेराव जेबो गावज्लायनाय जायाखै थोंजोङै फुंखा बसुमतारीनि खर'आव गावदों होननानै अजदखौ होयो नखरनिजों लोगोसे गामिनि सोद्रोमाफोरा जायनाखि हाग्रा बिफाननि गुलि गावनायजोंनो फुंखा बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जाबाय बेराफारसेथिं फुंखा बसुमतारीनिया सासे बिसिजों लोगोसे 5 बोसोर बैसोनि थाखोनैयाव फरायनाय सासे फिसाज्ला दं बेनिखायनो बिटिसि सरकारा जाहाथे नखरनो अनसुंथाइखौ होयो बिसि आरो गथ' गथायनि जानाय लोंनायाव जाहाथे जेबो जेंना जाया बेबायदि जाहाथे बिटिसि सरकारा अनसुंथाइखौ होयो बेनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामो फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया बेलासि 3 रिंगासो समावनो जादोंमोन बेलासे समनिफ्रायनो गोमानानै थानायनि उनाव अखानायैसो रायमना फरेस्ट ओनसोलनि सिङाव थानाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सोनाबहा थानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों बिथांनि गोथै देहाखौ पुलिस आरो रायजो राजा थांनानै जयैनो बोखांहैनायखौ फोरमायथियो आथियाबारि फरेस्ट आउटपस्टनि फरेस्ट गार्डफोरानो हमनानै फुंखा बसुमतारीखौ गावथारदों होननानै नखरनिफ्राय फोरमायथियो फुंखा बसुमतारीया दायनिगिरिमोनब्लाबो हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनो नांगौमोन थोंजोङै बेबायदि गुलि गावनो नाङामोन होननानै ओनसोलनि आरो नखरनि सोद्रोमाफोरा खुद्रियो बेनिखायनो हाग्रा बिफाननि मावथिफोरा जायफोर फुंखा बसुमतारीखौ गुलि गावनायाव आखाइ दंमोन बिसोरनि हेंथा जाहाथे आयेननि राहा लायो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि दैखाङो नखरनिजों लोगोसे ओनसोलनि सोद्रोमाफोरा बिटिसिआव बाजेट थिसनदों 1,588 कौटि 31 लाख रांनि बाजेट थिसनदों फाइनान्सियेल इयार बा रांखान्थि बोसोर 2026-27 नि थाखाय बे बाजेटखौ थिसनदों फोरमायथिनो गोनांदि बिटिसिनि बाजेट एसेम्ब्लियाव साननैनि हाबाफारिजों रां बावजा जथुम्मा लादों बेखौ लानानै बा फाइनान्सियेल इयार 2026-27 नि थाखाय जि बाजेट लादों 1,588 कौटि 31 लाख रां बेनि सायाव इएम देरहासात बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि स्टेट गभर्नमेन्ट एसअपिटि जेनेरेल बाजेटनि थाखाय 900 कौटि रां बिटिसिनि इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि थाखाय बाजेट हमनाय जादों स्टेटनिफ्राय एक्सट्रा सेंक्सन 200 कौटि रां हमनाय जादों सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किमनि थाखाय हमनाय जादों इरिगेसननि थाखाय 200 कौटि रां हमनाय जादों बिटिसिआव गंजि कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जादोंमोन बेनि फोरोंगिरिफोरनो दान बान्था होनो थाखाय 17 कौटि रां हमनाय जादों मुंख्लं नखरनिनो एक्स ग्रेसियानि थाखाय 10 कौटि रां बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसनखौ जौगाहोनो थाखाय आलदायै रां हमनाय जादों बेबायदिनो बे बोसोरनि थाखाय 1,588 कौटि 31 लाख रां हमनाय जादों होननानै फोरमायथियो सोलोंथाइनि बेलायावबो थांखि लादों बेखौ फोरमायथियो थांनाय बिटिसि सरकारा बड'फा सुपार 50 नि गेजेरजों 52 फरायसाफोरनो एपिएससि इउपिएससि आनजादनि थाखाय फ्रि कचिं होदोंमोन नाथाय बे सरकाराव 52 नि सोलायै बेखौ सिमा गैयै खालामनाय जाबाय एपिएससि इउपिएससि नीट जेईई आईआईटी आईआईएम बेफोर आनजादनि थाखाय मेरिट बेसिसआव फ्रि कचिंखौ होनाय जागोन आरो एडमिशननि बेलायावबो सिगांनि सरकाराव रां मदद होनाय जायाखैमोन नाथाय बे सरकाराव फरायसाफोरनो मुं थिसननायनि बेलायावबो रां होनाय जागोन होननानै फोरमायथियो बिटिसि सरकारनिफ्राय खर'सा आसामाव गिख्रंथाव दैबाना जानाया दा फ्राय दैया रानबाय नाथाय दैबाना रानलांनायजों लोगोसे सिलिंखार जालांबाय गासैबो न' बां धोन सम्पति सुबुं आरो मोसौ बोरमा जिब जुनारनि जिउआबो जोबोद गोबारै फैनाय दैबानाया फारसेनिफ्राय बुखारनानै लांजोबबाय न' बां मोसौ बोरमा दाउ गासैखौबो लोगोसे सुबुंनि जिउखौबो दै राननायनि उनाव जेराव मेराव बोखांनो हादों सुबुंनि गोथै देहाफोरखौ लोगोसे जिब जुनारनि गोथै देहाखौ जेराव मेरावनिफ्राय बोखांनो हादों फारसेनिफ्राय न' बाङा गासैबो बायग्रबजोबबाय आरो जायफोर न'आ दङ बेफ्रावबो हान्थुसे मानि हाब्रु माबोरैहाय जिउखौ खुंफिनगोन बेखौ लानानै जिंगा साफ्रोमबो सुबुंनि मेगनाव मोदै माबोरैहाय संसारखौ जाफिनगोन माबोरैहाय बे गामियाव फैनानै थाफैफिनगोन बेफोरखौ लानानै गासैबो सुबुङानो जिंगा जानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे गामियाव
फ्राय गासै सुबुङानो जिउ खोमानो गोनां जाजोब्बाय साब्रैल' सुबुङा जिउ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथि बे गामियाव माबोरैहाय थाबावगोन बेखौ लानानै जिंगा बेराफारसेथिं जिब जुनारनि थैनायजों लोगोसे सुबुंनि थैनाय बेफोरनि सेवनायनि जाहोनाव मोनामनायजों थानो हायै बेबायदि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफ्रा गोबां सुबुङानो मददनि थाखाय आवगायबोदों गोबां सुबुङानो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय सि जोम बायदि अनसुंथाइ होफैदों नाथाय माबोरैहाय न'खरखौ फसंफिनगोन न'खौ फोथांफिनगोन बेखौ लानानै जिंगा सुबुंफोरा सोरखारा जाहाथे बेनि थाखाय राहा खालामनानै होयो बेखौ लानानै सोरखारनिसिमबो खावलायो भुगिनांनाय सुबुंफोरा दैबानाजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै गासै 75 जाबाय आरो दासिमबो गोबां न'खरनि सुबुंफोरानो गोमानानै दंबावो होननानै फोरमायथिदों जापानाव जानाय गिख्रंथाव बांग्रिंजों सुबुं थैनायनि अनजिमाया बांनानै 8 जाफैबाय सल्जार आरो इमारजेन्सि वार्कारफोरा गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावगासिनो दङ बायग्रेबनाय न' बांजों लोगोसे शपिं मल फेक्टरि आरो इन्डास्ट्रिफोरनिफ्राय गोथै देहा बोखांनायनि हाबाखौ मावगासिनो दङ फोरमायथिनो गोनांदि जापानाव 7.1 मेगनिट्युडनि गोख्रों बांग्रिं मावदोंमोन जापाननि कुमामोट' ओनसोलाव गिख्रंथाव बांग्रिंआ मावदोंमोन जेराव थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 8 जाबाय आरो 62आ जोखोम 2,60,000 सुबुंफोरखौ रैखा खालामनानै गुबुन रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनाय जाबाय मानोना बुङोबा 7.1 मेगनिट्युडनि गोख्रों बांग्रिं मावनायजों गोबां न' बांफोरानो बायग्रेबदों गोबाङानो न' गैजायै जाबाय जायनि थाखाय 2,60,000 सुबुंफोरखौ गुबुन रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनायबो जाबाय गोजौ सोलोंथाइ लानायाव दासान्दि बिटिसि सोरखारखौ फरायसाफोरखौ मदद होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो सासे फरायसायाबो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय सोरखारनिफ्राय मदद मोननो हास्थायदों सीईटी आनजादाव उथ्रिसार जानो हादों टिना बसुमतारी मुंनि फरायसाया बाक्सा जिल्लानि एबेन बसुमतारी आरो धनजिता बसुमतारीनि फिसाजो टिना बसुमतारीया सीईटी आनजादाव उथ्रिसार जानो हादों नाथाय रांखावरि आंखालनि थाखाय बेयाव मुं थिसनहैनो गोब्राब जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरखारा जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानायाव बा मुं थिसननायाव एसे एनै रांखावरिनि मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों टिना बसुमतारी बिथाङा फोरमायथिनो गोनांदि टिना बसुमतारी बिथाङा सिमला पुलिस स्टेशननि सिङाव थानाय साउथ गुधुलिगाव गामिनि थागिबि इडिया गोबां खौथि रां जब्द खालामदों आयेन बेरेखायै कयल माइनिं खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों इडिया गुबुन गुबुन जायगायाव रेड खालामदों झारखन्डनि धनबाद जिल्लायाव गासै मोन 31 जायगायाव रेड खालामदों इडिया आयेन बेरेखायै खयला जावनाय आरो फालांगि खालामनायनि अजद मोननायनि उनावनो गुबुन गुबुन जायगायाव रेड खालामदों आरो रेड खालामनानै मिउचुएल फान्डआव दोननाय 160 कौटि रांखौ फ्रिज खालामदों बेजों लोगोसे आयेन बेरेखा कयल माइनिंजों लोब्बा थानाय 1 कौटि रां जब्द खालामदों बेनि अनगायैबो 200नि बांसिन धोन सम्पथिनि लेखा बिलाइ बा फोरमान बिलाइफोरखौबो जब्द खालामदों इडिया आयेन बेरेखायै कयल माइनिं खालामनायनि दायाव अनिल गयल एलबी सिंह हरेन्द्र चौहान आरो नखरनि गुबुन गुबुन सुबुंनि न'आव रेड खालामनायजों लोगोसे बिसोरनि हेंथा केसबो होदों इडिया जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां नुदों नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों मोनदों सानसे दाथ' नुजोब्बायना नुनोसै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै मोननैबोथ' नुवामोन ना दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमी दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों